दैबाना जाजोबदों लोगोफोर। हाय लोगोफोर, आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन भिडिअ हगारनो हायिया, आरो लोगोसे समबो मिलायाखैमोन, आरो बोथोराबो गाज्रिमोन नालाय, बेनिखाय भिडिअ हगारनो हायाखैमोन। दिनै फाइनालि नोंथांमोननो मोनसे समायना भिडिअ होनो होननानै ओंखारदों। भिडिअखौ जोबजासिम नायबाय था। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आं दा थांगासिनो आमिनगावनि खाथियाव थानाय फिसा नाथाय समायना बुद्ध मन्दिराव। नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर, जों जायगासिम मोनफैबायानो। एसे ट्रेकिं खालामनांगोन। जों थांगासिनो। ओमफ्राय गोबाव समनिफ्राय गोसो दंमोन आरो आं बे मन्दिराव फैनो होननानै। ओमफ्राय दिनै फाइनालि समा गोरोबबाय, दिनै मोनफैबाय, फैबायबो। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, जेब्ला जोङो माबा मोनसे खामानि मावनो गोसो जायो, जोङो माने मावाबाबो जायो आरो बे खामानिखौ। जुदि जोङो बुङोबा दिनै गोसो गैया मावा, एबा दिनै माने अखा हादों थाङा, दिनै एसे उन्दुनो ओंखारदों उन्दुना लानि उनाव मावगोन, बिदिबा जों माब्लाबाबो साक्सेस जानो हाया। बेनिखायनो जों जा गोसो बेखौ एक्सन लानांगोन, होमब्लासो जों साक्सेस जानो हागोन। आमाइजों आंजों फैदों दिनै। हेलमेटा लाफादै, सोरबा लांगोन। ओमफ्राय नै एसे माने लेन्डस्लाइड जादोंमोन आरो बेयाव आगोलो। बांद्राय जिङाव थांबा गोलैलांगोन नामा। जा मोजां भिउ नुयो नै लोगोफोर। बैयो बिलो नामाथाय। बे मन्दिरनि कनस्ट्राक्सना गासैबो माने कमप्लिट बे अन्थाइ सायावनो आरो अन्थाइनि सायावनो बानायनाय। बेफोरबो गासैबो अन्थाइ गोजा। मोजां, जोबोर समायना। लोगोफोर, जों थांगासिनो बै जायगासिम जेराव माने बै बुद्ध बै माने इसोरनि बै माबा गिदिर स्टेचु दङ ना, बैयाव थांगासिनो जोङो। फाइनालि जों बे जायगासिम मोनफैबाय। नोंथांमोननो दिन्थिगासिनो। 1 2 3 या बेनो जोबोर गिदिर माने। लोगोफोर, जों माने लामानिफ्राय नुहुरनायाव जेसेबांखि गिदिर सानोना, बेनिख्रुइ बांसिन गिदिर माने। नोंथांमोना नै मेजारमेन्ट खालामनानै, आं नै बेखिनियावनो थायो माने। बे आथिंसिमनो मोनहायाखै। ओमफ्राय आरो गोजौआवलागि दंबावोसो। वाव, स' हिउज, जोबोर गिदिर। लोगोफोरा मोनसे खोथा मोजां मोनाखै आरो बेयाव नायलाय, माने बेफोरखौ मानो बिदि लिरना गालाङो। गोसोनि फोरमायनाय थेवब्लाबो एसे गाज्रि नुयो आरो। जाफुङो बेफोरखौ लिरबा सोरनिबा गोसो थोलायनाय। थेवब्लाबो एसे गाज्रि नुयो आरो आबहावायाबो जोबोर मोजां माने। बै हाजोनि सायावसो दङ नालाय, दंफां लाइफां जोबोर मोजां। बेयाव एसे हाबना नायनो मा नुयो। बेनिफ्राय भिउखौ जोबोर समायना नुगोन नामा। वाव। आयु, सिङाव जा गोथौखा, बोरैबा गोलैनांगौबा सेस। लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब गासैखौबो खालामना हो। थेंक्स फर वाचिं। लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ। बाय बाय।